जोङो मानो इउपिपिएलखौ जोनोम होनो गोनां जाया आरो बियो मा मावबोखो आरो दा बर्थमान मा मावगासिनो दङ बेखौ आं फंनैसो ओरैनो रायजोनि गेजेराव खनसेबाव आं बुंफोरबावनो होननानै सानदों। जे जोङो बयबो मिथिगौ जे 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बर' गोजाय बिनि आगोलफ्रावबो बर'फ्रा आन्दलन खालामदों, नाथाय जोङो माखासे ट्राइबेलफोरखौ ज' खालामनानैसो आन्दलन खालामदोंमोन। बर' गोजाथारै दुलाराय बर' फरायसा आफादनि मुङाव माने जोङो राजनैतिक आन्दलना राजखान्थियारि माखासे जेंनाखौ लानानै आन्दलन, बेनि सिगां जोंहा हारिनि आन्दलन बर' साहित्य सभाया खालामदों, बेयो मेडियामखौ लानानै रावखौ लानानै, खिन्थु राजखान्थियारि माखासे खोथाखौ लानानै जोङो एक्जेक्टलि 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जों आन्दलन खालामबोदों। बे आन्दलना माबायदि जायामोन नोंथांमोननि नोजोराव दाबो गोसोआवनो दङ। दा बे 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जानाय गिलुबालु आन्दलननि उनाव जिफोर जोङो दासिम मोनबोबाय बेखौ जोंनि गोसोआव दंखाजोबो। दा बिनि गेजेरावनो इउपिपिएलआ माबोरैहाय जोनोम मोनखो बेनिसो माखासे खोथा दङ। दा जोङो इउपिपिएल दाजेननाय समाव जाय बिथांमोना बिबानगिरिमोन, जाय बिथांमोनखौ लानानै जोङो बे इउपिपिएलखौ दानाय जादोंमोन, बे मानसिफोरा बे 1987 मायथाइनिफ्राय सोमावसारनाय आन्दलनाव साफा साफा सान्थ्रिमोन, साफा साफा दैदेनगिरि आरो मावथिफोरमोन। जेरैहाय जोङो दा इउपिपिएल दं, जोङो 1987 मायथाइनि आन्दलनखौ जोंनो मोन्दों, जोंनो स्टार्ट खालामदों होननानै बुंजायो। मानो होनोब्ला फरायसा आफादनि आन्दाराव बै समाव भलन्टियार फर्स होननानै दानानै होनाय जादोंमोन एक्सट्रा खामानि मावनो थाखाय। बे प्रथम भलन्टियार फर्स दाजानायनिनो जोङो दावगादोंमोन। बे समाव गोबां आन्सलिकखौ भलन्टियार फर्स हिसाबै 3 सेक्सनाव जों राननाय जादोंमोन, खोला जन, गेजेर जन आरो साहा जन। बे साहा जननिनो आङो भलन्टियार फर्सनि कनभेनर। नाथाय जोङो 1993 मायथाइनि जितु सारेन्डार सिस्टेम, बे सारेन्डाराव जोङो भलन्टियार हिसाबै सारेन्डार खालामाखै, थेवब्लाबो जों भलन्टियारमोन। थिग बेबायदिनो बे इउपिपिएलखौ दाजेननाय साफ्रोम दैदेनगिरिफ्रा गावबागाव जिल्लानि साफा साफा आन्दलनकारि। जेरै जों हमना ला गवालपारानिफ्राय जोंहा कंकन बिथांमोन, आरो दानि जोंना बिखे जाफैसिनि इसी गलाघाटआव जेरैहाय गाम्बारबादामोन अमरेट बिथांमोन, कार्बि आंलंआव अनिल बसुमतारीमोन, गहपुराव बिपिन गयारी बिथांमोन। जोंनि जायगायावथ' जाजोबदों गासिबो आन्दलन थाखाजोबनाय। दा बेफोर आन्दलनकारिफ्रानो इउपिपिएलखौ दादों। मानो दादों? 93आव जों इलेक्शन माने सुक्ति जाखांबाय जोंहा। 1993नि सुक्तियाव मा जायामोन जों गोसोआव दङ। बे 1993 मायथाइनि सुक्तियाव बड'लेण्डनि बाहेरायाव दा बिएसि, बै समाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल होननानै बुंनानै मोनसे काउन्सिल बानायनाय जादोंमोन। बे काउन्सिल बानायनायनि अनगायै माखासे थालांनाय बर'फोरनि थाखाय जेबो मोनसे दफा दोनलांनाय जायाखै, जेबो मोनसेबो दफा बेयाव थालांनाय जायाखै। मात्र थालांदों होननानै बुङोब्ला सारेन्डार खालामनायनि उनाव जों भलन्टियार माखासे मानसिफोरा सारेन्डारनि एसे माखासे रिहेबिलिटेसन मोन्दों, बिनि बागै सुक्तियाव मोनसेबो जिनिस बेयाव दोनलांनाय जायाखै। दा 1993 मायथाइनि उनाव आन्दलना थाद'दोंमोन। बे समावनो जोंखौनो 93 सनावनो जोंखौनो लानानै आन्सलिक एबसु आरो डिस्ट्रिक्ट एबसुखौ दाफामफिननाय जादोंमोन जोंनि बेटबारियाव। बेटबारियावनो आंखौ खेबसेनो आन्सलिक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट लोगोसे डिस्ट्रिक्ट एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खालामनाय जादोंमोन। आरो बिनि उनाव 1994 मायथाइयाव डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टआ खामानि मावनो हायैलाय आंखौनो प्रेसिडेन्ट हिसाबै डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'नाय जादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो बैफोरजों जेबो जों हजोंनि आन्दलनफोरजों जेबो सोमोन्दो लाला, जोंनि दावगानायनि खामानि मावसिगोन होननानै जोङो आसनि माखासे आजावदोंमोन। बे समावनो
आंनि प्रेसिडेन्सिनि समावनो 1992 मायथाइयाव कार्बि आंलं कनफारेन्सनि दारै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनि बिएससिखौ नागारनानै गोदानै प्रेस आन्दलन खालामफिनगोन होननानै बिथांमोना आन्दलन खालामफिननो स्टार्ट खालामफिनदोंमोन। बे हिसाबैनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानसि हिसाबै बिथांमोननि खोथाखौ जों गनायनो गोनां जादोंमोन। थेवबाबो जोङो माखासे खोथाखौ लानानै एनब्राङोमोन। जाय एनब्रांनायखौ लानानै जोंनि जिल्लायाव फैनानै दानि स्पिकार बिश्वजित दैमारिमोनहा जोंखौ बुजायफैदोंमोन जे 93नि एकर्डआ मोनसे ब्लान्डार, मोनसे गोरोन्थि। एबार जों आन्दलन खालामफिनगोन। एबार आन्दलन खालामनानै सुक्ति जायोब्ला नोंथांमोननि मोनफ्रोम खोथाखौबो सिन्था खालामफानाय जागोन होननानै बे दानि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारिया जोंखौ फैनानै माबायाव मा होनो सिभिल सापरियाव बुजायफैदोंमोन। बुजायनायनि गेजेरजों 1993 मायथाइयाव जोंना बिनि उनाव बुजायफैनायनि उनाव जोंबो राजि जादोंमोन दे जाबाय, गोरोन्थि जाबायबा जाबाय, नेक्स्ट जाहाथे बेबायदि जाया होननानै जोङो नेक्स्ट आन्दलनखौबो गिलु बालु रोखोमै जों बाहागो लाफादोंमोन। जायखौ दैदेनलांनो थाखाय हाथियार हमनानै बेलटि होननानैबो मोनसे संगठन जोनोम जानायनि उनाव बिथांमोनाबो सक्रिय भाबै आन्दलन खालामदों, एबसुआबो खालामदों। बे हिसाबै आन्दलननि फिथाइ महरै 2003 मायथाइयाव सुक्ति मोनसे जाबावबाय। सुक्ति मोनसे जाबावबाय जेराव जोंनो दं आरो आंनो दं बे सुक्तियाव दिल्लीयाव। जोंना आं निजेनो थाफानो मोनदों बे सुक्तियाव दिल्लीयाव। सप्तासेसो जों दिल्लीयाव थाहैनानै बे सुक्तिखौ खालामदों। नाथाय बै समाव जोङो हमनानै मोनदों बाहेरायाव थानाय दानि जिथु इउपिपिनि लिडार बिथांमोना गावबागाव जिल्लाखौ दैदेनलांदोंमोन। बेयाव जोङो सेन्ट्रेल एबसुनि जानानै थांदोंमोन। नाथाय बे समाव जोङो बै बड'लेण्ड सोरजिगिरिफोरनि दैदेनगिरिफोरनि जेब्ला आचरन, जेब्ला मुड, बेखौ जों मिथिनानै मोनदोंमोन। आन्दलनखौ खालामबाय ज' ज', खस्थ'खौ खालामबाय ज' ज', नाथाय फिथाइ मोननोसै समाव बिथांमोननि जिथु आखल आखु बे जोंखौ बिराद नार्भास खालामदोंमोन। सप्तासे थानायनि उनाव 2003नि 10 फेब्रुवारियाव सुक्तिया जादों। 10 फेब्रुवारिनि सिगां जों थाहैनानै 10 तारिखनि फुंनि 8टासिम सुक्तिया मा जागोन, सुक्तियाव मा थागोन बेखौ जोंनो फंसेबो खोन्थानाय जायाखै। अथच जोंखौ लांनानै दोनहैदों बेयाव सुक्ति खालामनांगौ होननानै। सप्तासे थाहैनायनि उनाव 10 तारिखनि सुक्ति जागोन। 10 तारिखनि 8टा बाजियावसो सुक्तिया जासिगोन होननानै 14टा माखासे जोंनो सर्त लानानै देखायबाय। जाय सर्तआव बै समनि बिएससि सिमा बेनि बादै मोनसेबो सुक्ति बाहेरनि बर'फोरनि थाखाय लिरनाय गैयामोन। दा सुक्तिया जानोसै 10 तारिखआवनो जोंनो खोन्थाबाय 8 तारिखआव 10 तारिखआव 8टा बाजियाव मा खालामस्लाबनो, थेवब्लाबो जों खुद्रिबाय। बेबायदि जोंनि थाखाय जेबो गैयै सुक्तिखौ जोङो बोरैहाय गनायना लानो। 93आव बे मोनसे ब्लान्डार जालांबाय। नाथाय दाथ' जोंनि लिडारफ्रा दंजोबोमोन, मिथिजोबोमोन। नाथाय दिनैबो मोनसेबो जिनिसबा जोङो माने थादिया। बेखौ खुद्रिनायनि उनाव 8टा बाजियाव बुंबाय जे 11टा बाजियाव हम मिनिस्टार एल.के. आडवाणीजों टि पार्टि मोनसे दङ। बे टि पार्टियाव जों जा हायो बेखौ बानायनाय जाथों होननानै थांबाय। बे टि पार्टियावबो जोंखौ बाहेरनि सासेबो मानसि लांफानाय जायाखै। दा साहित्य सभानि सानै थाबाय, गासिबो बड'लेण्डनि, आब'नि थाबाय बड'लेण्डनि, बिएलटिनि थाबाय बड'लेण्डनि, एबसुनि थाबाय बड'लेण्डनि। जोंनि खोथाखौ बुंनो बैयाव एल.के. आडवाणीनि टि पार्टियाव जोंखौ लांफानाय जायाखै। बिनि उनाव टि पार्टि जोबनानै फैबाय 11टा बाजियाव बुंफैबाय बाहेरनिबो मोनसे दफा लाफानाय जाबाय, 15 नाम्बार दफा। मा दफा? मा होनना लिरखो बेयाव? मिसिं काउन्सिल, टिवा काउन्सिल आरो राभा काउन्सिलाव बर'फ्रा समान अधिकार मोनगोन। दे सुक्तियाव जाबाय नालाय माबा मोनसेबाबो हाबफाबाय, बेखौबाबो जों रायजोआव थांनानै बुंहैनो हागोन। जोङो बेखौनो बुंफैबाय। साननैसो थानानै नायबाय समान अधिकारनि मिनिं जेबो गैया। जों समान अधिकारखौनो मोनखानानै दं। जोङो मिसिं समष्टियाव गोसो जायोबा माजुलियाव कन्टेस्ट खालामहैनो हायो बसुमतारी जानानै। जोङो धुपगयावबो एमएसआव कन्टेस्ट खालामनो हायो सोरबा नार्जारि जानानै। होमबा
समान अधिकारनि मिनिंआ बाव थां जेबो गैया होननानै मिथिबाय बै समनिफ्राय जों फन्द्र नाम्बार दफानि खोथा रायलायाखै बिनि उनाव 2003 नि एकर्डनि उनाव जोंनि लिडारफोरनि गोसोआ हारसिङै जोंब्लावनो हमबाय जे जोङो मा होननानै रायजोखौ लिङै मिथिं खालामखो मा हिसाबै जोङो रायजोनिफ्राय सान्दा लाङै आन्दलन खालामखो मा हिसाबै जों मानसिफोरखौ पुलिसजों बुजा होगोन मा हिसाबै जोङो मानसिखौ थैहोगोन जोंथ' जेबो होनाङाखिसै साफ्रोम बाहेरनि लिडारफोरनि गोसोआव गाबखांनाय फैबाय थ' बियो गोबाव सम नांबाय 2003 निफ्राय 2003 नि उनाव 2010 आव सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सआ सिमेन्साफुरियाव जाबाय सिमेन्साफुरियाव सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स जाबाय बे समाव रोंगोराया बिबाननिफ्राय एंगारनानै दानि प्रमद बर'आ माने माबा जागोना आफादगिरि जागोना जोंखौ बिटिसिनि बाहेरनि गोजा होननानै बेबायदि मेल खुंबाय मेल खुंनो बेबायदिहाय मेल खुंनायाव मोनफा जिल्लानिफ्राय बाथ्रा बुंनो होदों बयनिख्रुइ सिगां आंखौ होदों गासै बाहेरनि बर'फोरनि गेजेराव आंखौनो बेखेवनो होदों 2010 आव आं बेयाव मोनसे सोंथि सोंदों प्रमद बर' आरो रोंगोरानाव जे 1993 आव सुक्ति जालांबाय 2003 आव सुक्ति जालांबाय आरोबाव बर'फ्रा आन्दलन खालामबावबाय एबसु आन्दलन घोषणा खालामबाय ओरैहाय एनडिबिआ बिगासिनो दंखायो जों नुहुरबाय जे सुक्ति जागोन मोनसे समाव प्रमद बर'आ बुंदों फाइनाल सुक्ति बर'नि फाइनाल सुक्ति थार्ड टाइम बर'फोरनो सुक्ति नांगौ होननानै बिदों गतिके এইবারनि सुक्तियाव थार्ड टाइम बड'लेण्ड एकर्ड बेयाव बाहेरनि बर'फोरनि थाखाय मा थागोन आरो बाहेरनि बर'फोरनि थाखाय माबाफोरना साननाय दं नामा हाइडेन एजेन्डा दङ नामा दङबा जोंनो खोन्थानांगौ आरो जुदि गैयाब्ला दिनैनिफ्राय साननो आराम्भ जानांगौ होननानै आंनि जेने बिखाफोरा बुंदों बेखौ जोंनि गासैबो बाहेरनि बर'फ्रा आखाइ खबजोबदों आरो बेखौ लानानै पेश खालामनानै रायलायदों आं बुंदों जुदि सानफ्लाङाखैब्ला 2010 नि दिनैनिफ्राय बेनि साननाया आराम्भ जानांगौ होननानै बे समाव आवाज होदोंमोन नाथाय 10 थांदों 11 थांदों 12 थांदों 13 थांदों 14 सम थांदों बेनि एन्सारखौ जों मोननाय जायाखै बेनि एन्सारखौ होनाय जायाखै जोङो दा होनाय जायाखैब्ला आंनि साननाय शिबसागरनि बिनरनि साननाय गहपुरनि बिपिन गयारिनि साननाय गलाघाटनि गाम्बारि अमरेन्द्रनि साननाय गासैबो ज' जाजोब्बाय ज' जानानै बिटिसिनि बाहेरायाव बर' सुक्तिनि सिगां मोनसे गोख्रों संगठन थायाब्ला थार्ड टाइम एकर्ड फाइनाल बर' एकर्डआव जेबो जाहैया बे खोथाखौ बयबो एखे सुरजोंनो बुंबाय अब्ला जोङो संगठन मोनसे नांगोन बाहेरायाव संगठन मोनसे नांगोन होननानै जोङो जोंनि मानसिफ्रा उपलब्धि खालामबाय खालामनानै बाहेरनि गोरोंग्राफोर बायदि आफादफोर एक्सपार्टफोरनाव परामर्श लाबाय माबायदि खालामनाया मोजां जागोन बयनिबो सुरा आफाद मोनसे नांगौआ फाइनाल जाबाय बयबो गोरों सापर्ट होबाय आंखि बै समाव बर' साहित्य सभानि माखासे दैदेनगिरिफ्राबो जोंखौ परामर्श होदों दानांगौ बेखौ दा बिदिब्ला दाथारनांगौ जाहैबाय दानांगौआव एक जानानै सिमेन्साफुरियाव 2014 नि 18 जुलाइआव बे आफादखौ जोनोम होनाय जाहैबाय जोनोम होनायनि उनाव नामखौ मा दोननो बिनि मोनसे गोनो गोथो दंमोन दा बे गोनो गोथोखौ जोंनि डिस्ट्रिक्टआनो सिफायना होनाय जादों जोंनि डिस्ट्रिक्टआनो नामखौ दोननाय बायदि जादों मानो होनना बुङोब्ला बे 2014 नि खोथा 2010 आव 9/11 आव मोनसे डेभेलपमेन्ट जादोंमोन सेन्ट्रेल बर'फोरनि गेजेराव माने बै एकर्डनि उनाव एनडिबिफ्रा एसे स्ट्रं जाबोनायनि उनाव जोंनि गेजेराव माखासे बुथारलायनाया बारा जादोंमोन बे बुथारलायनायखौ माबोरै फोजोबनो हागोन बेनि आइडिया नागिरनायावनो मोनसे फारफ्रोमनि मानसिफोरखौ लानानै संगठन मोनसे नांगौ जानायाव
BNC बे बर' नेशनेल कनफारेन्स होननाय मोनसे आफाद दानाय जादों बे आफादखौ दानानै बे आफादनि मेम्बार माबाया दानायनि सिस्टेमा आलादामोन बेयाव व्यक्ति हिसाबै आं रतन बसुमतारी हिसाबै बेयाव जइन खालामहैयोमोन आं मा जानांगौ बेयाव 18टा संगठनफोरखौ लानानै दानाय जादोंमोन 18टा संगठन बा बेयाव एबसु आबो ब्रह्म बाथौ ख्रिस्टान हारिमु आफाद आबादारि आफाद माबा माबि बायदि बायदिजों 18टासो संगठन जादोंमोन दा बेयाव संगठनफ्रासो संगठनफ्रा दैथायहरनाय मानसियासो बेयाव माने मेम्बारशिप जाहैनो हायो बे BNCआव दा BNCआवथ' दुलाराय माने बर'फोरनि खोथाखौ लानानै रायलायगोन दा बेयावथ' बयनिबो जायगा समस्याखौ खोन्थाहैनांगौ थागोन जों नुबाय जे एबसुनिफ्राय बेयाव मेम्बारशिप थागोन एबसुनि दैदेनगिरिया क'क्राझाराव आबोफनिफ्राय मेम्बारशिप थागोन आबोफनि दैदेनगिरिया क'क्राझाराव साहित्यनिफ्राय मेम्बारशिप थागोन साहित्यनि मेम्बारशिपा बड'लेण्डआव नायै नायै मोनफ्रोमबो संगठनखौ नायबाय मोनसेबो संगठननि जोंनि गेजेराव दैदेनगिरि गैया धेमाजियाव अब्ला जोङो BNCआव थांनानै बाथ्रा बुंनो हाया BNCआव थांनानै जोङो जेबो बुंनो हाया जाहाथे बुंनो गोनां दंथारो अब्ला जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव मोनसे अपसन जाबाय जे जोङो एक्सट्रा संगठन होनो जागोन एक्सट्रा संगठन दानानै जोङो मेम्बारशिप लागोन बेबायदि जोङो जिल्लायाव मोनसे इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेसन होननाय आफाद दानानै जों बे BNCआव जइन जादोंमोन आरो जों डिस्ट्रिक्टनि गोजा हारसिङैनो जों मेम्बारशिप लादोंमोन BNCआव आरो BNCनि जेब्ला खामानि जादों दिल्लीयाव थांनाय माबायाव थांनाय जों निजेनो UBPआवनो जानानै बेयाव थांदों आरो दा बेबायदि मोनसे आफाद जोंनि गेजेराव दंमोन जिल्लायाव जोंनो दैदेनगिरिमोन आं भाइस प्रेसिडेन्टमोन दा बे UBPनि नामा दंखायोमोन बे समाव 14 सनाव बाहेरनि बर'फ्रा जेब्ला ज' जानानै आफाद दानो नागिरबाय दाबाय नाम दोननो नागिरनायाव बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव थानाय UBPO नामखौनो जोंनि आफादावबो दोननांगौ होननानै बे दा थानाय आफादनि मुङा इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेसन जादों बे आफादनि नामावबो जोंनि जिल्लाया अरिबना दङ दा बेबायदिनो जोङो दाबाय दानायनि उनावनो 2014आव दाबाय जों 15निफ्रायनो साननाय हलाय BTCनि बाहेरायाव आलादा काउन्सिल नांगौ होननानै बिजेननाय जाबाय आलादा काउन्सिल नांगौ होननानै बिबाय 15आव होला जाबाय 16आव इलेक्सन दं इलेक्सननि सिगां तरुन गगৈ गभर्नमेन्टआ अलरेडि बेखौ होनो होननानै केबिनेट डिसिसन लाखांबाय दा रेकगनाइज जाबाय इस्टाब्लिश जाबाय समस्याया दा बिनि उनाव माने इलेक्सन फैबाय गोदान सरकार फैबाय बिसोरबो होनो होननानै थायै थानानै बे 2020नि बे माबायाव फैबाय आरो दा बेबायदिहाय जोङो एकर्डनि सिगां बाहेरायाव मोनसे काउन्सिल नांगौ होननानै एस्टाब्लिश खालामनानै लाग्रोदों आरो जों फोथायो बेनि थाखायसो एकर्डआव काउन्सिला फैफादों नङाबा जों बुजिनायाव एकर्ड जानायसिमहालागै एकर्ड खालामग्राफोरनि गेजेराव ओरैबायदि खालामनाय जाथों होननानै मोनसे फ्रेमवर्क गैयामोन